फैफिनबावलायबाय थेंक इउ गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ थेंक इउ होआलासे थानो हाथारनाय नङा मानो होनोब्ला नोंथांमोना मैयानि दिनाव आंनि रिकुवेस्ट खालामनायखौ जोबोद मानिफ्लायबाय आं जेरै बिदोंमोन आंनि भिडिअनि लाइकखौहाय 1K जाहोथारनो थाखाय बेबायदिनो नोंथांमोना आंनि खावलायनाय बायदि मावफुंथारबाय बेनिखायनो आं जोबोद खुसि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना जेरैबायदि मैया आंखौ अननायजों सापर्ट खालामबाय बेबायदिनो जेब्लायबो सापर्ट खालामलांगोन होननानै आङो मिजिंथियो आरो गोबाङानो बुंदों आब' सोरांस्रि नोंनि गोसोआ मासे मोजां आब' सोरांस्रि आं नोंखौ मोजां मोनो होननानै जायफोरा आंखौ मोजां मोनो अनो नोंथांमोनखौ आंबो मोजां मोनो अनो सनाफोर दा खोथाया जाहैबाय आं मैया नोंथांमोनखौ बुंखादोंमोन दि दिनैनि जोंहा काहिनिया मा जागोन दाउखानि जोमैनि जिबनाव ना जोंहा जोमैया थैखोना थैयासै जोङो दिनै नुनो मोनसिगोन आरो दाउखानि माहाजोन हौवा नायनानै थांनाया मा जागोन जोङो दिनै नुनो मोनसिगोन ना मा होनो लोगोफोर फैदो बिदिब्ला जोङो लेट खालामालासे गोख्रै थांदोनि भिडिअखौ नायनो र' लोगोफोर भिडिअखौ नायैनि सिगाङावनो आं आरोबाव दिनै गोसोखांहोबावनो लाइक थुदो आरो कमेन्ट लिरनानै हरनो दाबावसै आरो जायफोरा दाबोसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामना होदो साननो नाङा आं बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन ना होआ गोनो गोथो जानो नाङा नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो ना मा होनो लोगोफोर नोंथांमोननि अननाय सापर्टखौ आं मोनफ्लायबाय थाथोंसै आरो नोंथांमोननि बेबायदि सापर्टखौ मोननायजोंनो लोगोसे आंबो नोंथांमोननि लागै सानफ्रोमबो मोजां भिडिअ लानानै फैनो हाथों ना मा होनो लोगोफोर फैदो दायो नायलांदोनोसै नै जाहासुलि माथो दाना हाजिराफोरखौनो रावबो लिंलाहाय जोंखौलाय मारगौ मानसिफोरा जोंखौ मानो हाजिरा लिंलाथाय ना जोंखौ बारा जायोसो सानो ना माथाय आंहाथ' अमायानो माथाम गाहाम अमा आदारखौनो होख'नो हाला ओरै हाजिराबो मोना दायो थास'फोरबो गैया हादलाबायना रुनानै होनो जि खस्थ' जाखादोंहाय अमाफोरखौ फिसिनो मा खालामबावगोनसो जाथारबाय आङो बेनिखायनो नै जासुलि आं मोनसे खोथा सानदों थौ जोंहा मानामुनि फुहैनि मानामुनि माथो टाउनफोराव बिराद नांसोयोनोहाय आयु बेसेबां फुगोन जोंलाय फिसा बुस्थुखौलाय हायो जाब्बा जुब्बा फुदलाबायगोन प्लास्टिक फिसायाव एसे सोनोसै थाइबा फाग खालामनोसै मेरला हागोन थ' जोंहा बिदिनो खालामनोसै एसे एनै फानलु संख्रि जानो खरसा जानो मोनबाय बायगोनदां नैहाय लावहि मानामुनिया बांद्राय खस्थ'द्राय बायदि मोनदों आङो बेनिखायनो जोङो नैबे दैयावनो साम' खननोसै नामा साम' खननो आयु बेलावबारियाव दै सिङाव आं गिलायलाङोहाय बेलाव थै फाग्लि दायो बेलाव अरा नङा होमबाबो आयु दै सिङाव बोरै साम' खननांगौ जागोन इसां गोथौ दैयावहाय आयु आयु मानि आवासै बेलाय ओइ जासुलि आंथ' बे दैयाव मोदाय दङ होननायबो खोनादोंहाय आयु थै सामब्राम गुफुरा माबाया गोजा आयु माबाया नोंखाया माबाया हनै आयु माखौ थैदि बारगालाबायो उनाव आयु मोदायसो जाखो ना मानसिसो जाखो आयु मानसियालाय मोदायसो ना माथो माबा मिनिबायसो ओइ जोमै मालानिफ्राय दै सिङाव एखोमानानै दङमोन नोंलाय मा खालामहैदों नोंलाय दैयावलाय ओं मानसियाबो हनै फुद्रुन गोसोम गोजा मोखाङा सोरजोंबा दामजानासो दैयाव गारफैजादोंदां थै जाबाय बेफोर नोंसिना सब समाय उल्थाल' सानो आंखौलाय सोर बुनो हाग्रा दं बे उजिगासेयाव आंखौ बुनो हाग्रा दाबो रावबो उजिथ'वाखैनो नंगौना नङा जाखोहाय माथो दामजाबाय थायोनाय खोनायो आं नोंखौहाय सिमाङावसो नुयोदां बिसोरो सिमाङावसो बेखौनो रियेलाव बायदि मोनो आंखौखि सोरबा बुनो हाग्राहाय रावबो बुग्रा गैयाबालाय नोंनि खावलायावलाय सोरथो फुदुंखो माथो खावलायानो गोजा गोसोम जाजोब्बाय आरो नोंलाय बे दैयावलाय मानोथो थाफैनांगौ जाखो बोरि
सुलि थगायदों बियो थगायदों मानसियाथ' एसे बदमास खाना बियो डायमन्डआवसो लाखादोंमोन बियो खबर लाबा मिथिगोन उनाव जाम्बिफोरा आयु मासे जाम्बि नोंसोरलाय आयु जाम्बिना जाम्बिमान नोंसोर आं माखौथो बुंखो आंखौ बुनो हाग्रा मानसि उजियाखैनो दाबो बे जोनोमा आयै आंहा साम' नागिरनायानोलाय आंहा दै सिङाव हाबनानै साम'सो नागिरहैदों साम' नागिरहैदों हरो बहाथो साम'आलाय दिन्थिलायनायनि थै जाम्बिफोर नोंसिनिलाय मानो नांगौ आं नोंसोरखौ नुनानैनो साम'खौ लाबोखायासै नोंसोर सिख'बायगोन ना साम'फोरखौहाय बेनिखायनो आङो दै सिङावनो गारबोदों दा नोंसोर थांखांबासो लाना थांगोन आङो नोंलाय जोंखौलाय जाम्बिसो सानखोना माखोहाय जों साम' खननानै जाफेराखैफा साम'खौ मारै खनो दै सिङाव हाबलायनानै साम'खौ खनो सोरबा दै सिङाव 2 मिनिटखौनो थानो हाया 1 मिनिटखौनो थानो हाया आरो नों दै सिङाव बोरै एसुनानै साम' खननांगौ जाखो फाग्लिनो थै नोंसोर जाम्बि मानसिफोरजोंलाय मा रायलायबाय थानोसै साम'खौ मारै खनो नोंसोर मिथियानोबा थांनोसै आं नोंसोरजों रायलायबाय थानानै समखौ बेखार ओरैनो थांहोहाय आङो एसेबां बिजि मानसि आं सोरांसि बिहामजो जायाखै नामा फैदो दैयाव आन्था थांगोनखौनो माखौ दैसां देलायबाय थाखो बिहामजो फैदो गोख्रै जोंनि सिगां बोरैबा पुलिसफोरा मोनहैयोब्ला खोथाया दिगदारानो जाथारगोन फैदो बाय जाबाय थांगासिनो नै देहा जों आं आफा साथामजों थांनोसै नों थांनो नांला दे नों न'आवनो थादो मामा इसायाबो न'आ हारसिं जागोन मामा इसाजों थादो दे नोङो औ बाबा नों न'आवनो थालांदो न'आवबो खालि जाद्रायो थांनो लुबैदोंमोनलै आंबो बुबाय बायनो मोनगौमोन ना फंसेसो गोथैखौब्लाबो रागाया दिउदु मोनदोंमोनलै आं पेटेन दंखायोमोन ना पेटेना थाथोंसै न'आव पेटेन गैया न'आव आफाखौ गिनानैनो बहा थांखो पेटेना दाबोसिम फैयाखैनो दे थादो नोङो दे बिदिबालाय नै बिमा जों साथामजों आखाइ खालि थांनानैलाय माथो खालामहैनो माथो खालामबावनांगौ होमबालाय गोथैखौथ' जों बोखांनो हानाय नङा आरो अबे खनायाव दङ गोथैया जों बोरै मिथिनांगौ जाखो मानसि लांफायाबा नोंगौथ' आयै औ मानसि बोखांग्राजों लांफाखानांगोनथ' दालाय सोरखौथो मोननांगौ जाखो दङ आं लानानै फैगासिनो बिमा आरो बिहामजो नोंसोर सानैया थौग्रोदो थौ आं मानसिखौ लानानै थौगासिनो नोंसोरो बहा थांनो नागिरदों आयौ आं गिलायलांबायसो लम्बा फिफा मोदाय लम्बा फिफा आयै हनै नालाय मारै देबो गरायदों आत्माया मारै मोदाय जानानै फैदों आयौ नोंसोर आंखौ नुनानै गोमोहाबदों नङासै आयौ माथो रायलायबावलायदोंसो आयौ थैखानाय मानसिया माबोरै उथिनानै फैफिनखो आयौ आसुरित मोनबाय आङो सिमां मोगथां मोनबाय आङो मा आसुरित मानसि बेलाय दैयाव गारहरजाखानाय मानसिया आरो माबोरै उथिनानै फैफिनखो आयौ आयै बारा रायलायबाय थानाङा बेनि सेराव खारदो मानसि नङा बियो जोमै नङा बियो मोदायसो दै सिं आं एसेबां हाबनानै नागिरबाबो नुवाखै दालाय बोरै दै सिंनिफ्राय ओंखारनानै फैनांगौ जाखो आइ खारदो बिहामजो र' सिगाङाव थानि र' नाङा आयै आं सिगाङाव थागोन नों सिगाङाव थागोन आयै र' नोंसोर मानो गिनानै खारदों आं मोदाय नङाथ' आं रियेल जोमैयानो बे माबोरै जानो हाथावगौ औ थैखानाय मानसिया माबोरै सिखांनानै फैफिननो हानांगौ जाखो नोंसोर मानो गिनानै खारदलाबायदों नोंसोर आंनि खोथाखौ खोनासङा मानो आं मोदाय नङा आं रियेल जोमैयानो नाय आंनि आखाइखौ सेबनानै नायफै नाय न' आयै न' आंनि आखाइखौ खेबनानै नाय न' आं गियो आं दाङा आयौ आं गियो गावनि बिहामजोखौनो गियो दादां आंबो दांखाया मानो गिदों सोरांस्रि मानो गिदों खेबनानै नाय न' आंनि आखाइखौ अब्लानो मिथिगोन आं मोदायब्लाखि आंखि नोंसोरखौ बेबायदि दांनानै नायनो होलायगौमोन आयै नंमारगौबो नामाथाय दे खेबनानै नायलायला फोथायबाय दे आङो नों थैयाखै जोमैयानो होननानै नाथाय जोमै बे माबोरै जानो हाथावगौ नोंखौथ' पेटेंआ बुग्लि दैयाव गारहरखाबायमोन नों थैयालासे बोरै गोथाङै उथिनानै फैफिनखो आरो नों बहा दङमोन औ दे बुंदोलाय बुंदो आयै सोरांस्रि नोंसोर गोमोदों नङा होमबा आंखि दानो थैयो आंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो आं दानो थैनांगौबालाय सेस बुहुमानो बेलथायबाय बियो आं गिनानैसो थाखोमानानै थादों दै सिङाव पेटेंआ आंखौ जिबायदि बुखादोंमोन
आरो नोंसोरबोथ' आंखौ जिबायदि बुनो नागिरखादोंमोन आयु इसेया थिखोन बुनो नागिरलायखादोंमोन आंखौ नोंसोर मोननायबाथ' दोखो दोखो बुग्लिखागौमोन ना गिनानैनो आङो थाखोमानानै थादों नोंखौसो नुबाय आं नोंखौसो खोनाबाय आङो मानिनो गोनां नोंखौ मालायफ्रा बोरै थाखोमायो नोंलाय बे दै सिङाव माबायदि थाखोमानानै थानो हाखो बहा थाखोमाखो नोंलाय दै सिङावनो आयै दंफां मोनसे गिदिर मुरा दङमोन बे मुरायाव हमथाबना थादों आङो आच्छा दे दंफां मुरायाव हमथाबना थादों बेखौ फोथायबाय आङो नाथाय दै सिङाव एसेबां गोबाव नों माबोरै थानो हाखो ओहो नों दै सिङाव थानो हाया मानसिया दसे समखौनो मा जायो दै सिङाव आरो नों एसेबां गोबाव दै सिङाव बोरै थानो हानो जोंनो एसेबां नागिरदों आरो एसेबां गोबाव थादों जायगायाव आयु न' सिङाव फालें खना आलना खना एम्बु सथ्रे ट्रेट ट्रेट गाबग्राया बेबायदि नोंसोरो एम्बु सेथ्रफोर गोजासो नोंसोरो जाम्बिफोर ओइ सोरांसि जाम्बिलाय हो आंखौ जाम्बि थिखोन बाहायलायबाय नों दिनै जाम्बि नङालै माथो नों सोरांसि जाम्बि बावबाय नोङो बावबाय माखौ बावबायानो नोङो जाम्बि जाम्बि गोदो सिख्ला समाव आङो मा खालामोमोन बावबाय नोङो मा खालामोमोन नोंलाय गोसोआव गैया आङो गोदो सिख्ला समाव आङो सुइमिंआव आधा घन्टा गाहाम हाख्रबना थायोमोन नों बावबायफोरखौ गोदोनि ट्रेनिं लाखानायफोरानो आंहा दाबो दंखायोना बिनिखायनो हादों आङो जाम्बि जाम्बि नोंसोरलाय मा फाथा मोनो आंखौलाय दे आयै जियानो जादो आंखौ गसायाबो दानो लांखायादां आंहा गोबां मावनो खामानि दंबावो माथो खामानि थाबावो नोंहालाय मा खामानि दंबावो मोजां ना गाज्रि जाखो खामानियालाय बेखौथ' आं दायो बोरै बुंनो हाबावनो मोजां गाज्रि समजों लोगोसेसो मावलांगोन नालाय बे खामानिफोरखौ अब्लाबो दे आङो गोथाङैनो गोथां न'सिम सफैफिनबाय हे गसाय हामबायसै नोंखौनो आयै आंनिनो गोरोन्थिखामोन आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं साजाबो मोनदों दे आयै आं बेफोरखौ बावगारबाय आं दिनैनिफ्राय मोजां जासिगोन आयै बेसे गोजान दंबावो आं थाबायनो हाला है अब्ला बामनि आङो लासैसो सोरबा बाम जागोन नोंजों एसेबां मालदार होनलाय नोङो थाखायानो थाखा बस्ता बस्ता दंलायो होनदों ओमफ्राय गारि गंसेबो गैयाना माथो नोंनियावलाय नंगौना नङा जाखो हिनजाव लायनायानो बेबायदि थाबायनानैसो थाङो बे गारि गैया मोन गैयानो नंमारगौना नंमाराहाय नों मालदार होननाया नों आंनि न'आव थांब्लासो मिथिहैगोन आंहा गोदो उन्दैनिफ्रायनो थाबायनाय अयफा दङ गारि सालाया आङो बेनिखायनो आङो गारि लांनाय जायासै नै सना जों दिनै बेयावनो थाग्रोनोसै मानोना आंनि गुबै न'आ गोजान दंबावो मोनाबायबो नालाय बेनिखायनो जोङो दिनै बेयावनो थानोसै दे आं मिथिया नोंनि गुबै न'आवनो लाना थुखा आंखौहाय आं नोंखौ बारा फोथायनो हायाखै मानो होनोब्ला एसेबां मालदार मानसियानो गारि गंसेबो गैया आरो बेबो नोंनि न'बालाय एसेबां थाखा गोनांनि मानसिनि न'आनो बेबायदि जाबाय बायला सिला जेब्लासिम नोंनि गुबै अरिजिनेल न'खौ नुवा आरो नोंनि बस्ता बस्ता थाखा फैसाखौ नुवा अब्लासिम आं नोंखौ हुवा होननानै गनायनो हाया आरो आंजों थाफाजाबा आमाय नों फैबाय सोरथो जाखो बे गथ'आलाय बियो आंनि बियानै आमाय बै सिख्लाया सोर दिनैनिफ्राय बे नोंनि आनै दे दिनैनिफ्राय बियो बेयावनो थासिगोन मा आमाय नों आनै गोदान लाबोबाय न'फोरानो दाबो क्लियार जाजोबाखै न'खौनो दाबोनो क्लियार लुवालासे नों मानो दानो आनै गोदान लाबोखो आनै गोदाना बबेयाव थानांगौ जाखो आरो हनै दिनै बोथोराबो खोमसि जाबोदों अखासो हागोन बायदिखा अखा हाबा आनै गोदानाव माथो सिरजो